गासैखौबो बरायना लागोना जालायबाय दिनैथ' लोखि फुजा आरोना दिनै ओंखायनो न'आव फुजा होनो नागिरदों आरो ओमफ्राय फुजाखौ गुमैयासो होगोन आरो आंथ' दा हाथ'आ आरो ओमफ्राय दायो जोङो आयु राजाया भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दायो जोङो हाजिरा हाग्रा दाननायखौ नायहैनो नागिरदों आरो हाजिरा हाग्रा दाननो फैदों हाजिरा लेंदों बिदिब्ला थ'दो बेबो दानखांबाय आरो नै समाननो थिं समान दानखांबाय आरो सिगांथिं दानग्रोदों बिसोरो नैथिं दानलांगासिनो एखेबारे साफा जाबाय आरो सिगाङावथ' बिराद हाग्रामोन नालाय नैथिं दानगासिनो आरो नै बे जाहानि बैग्रि दंफां बिबार बारदों फिथाइ गोरलै गोरलै थायदों आरो नैथिं आरो दंफांखौ मानसिफ्रा हाबायाव साजायनो लांसै आरो थाब राना होननानै बिराद मोजां साजायो आरो नैबे बिलाइखौ नै दिनै राजानो गिफ्ट होफैदों आरो न' खाथिनि इसा माइनावहा नोंथांमोननो खिथानि आं बिदिब्लाथ' राजानो गानहोखाबायबो आरो गिफ्टखौ मानो होनबा गस्लासो गिफ्टआबो Pepe কৰিছে এতিয়া বাজিছে বাহ পেপে পেপে এস বজাব বজাইছে মানে বাজি আছে যে नायदो लोगोफोर गुमैनि फुजा होनाया माबायदि दायो गुमैया फुजा होनो नागिरबाय आरोना दायो दिन्थिलांसै आङो नै दायो लिरगासिनो आरो गुमैया ओमफ्राय खुनु दिन होफेरामोन नालाय ओमफ्राय खुनु दिन खुलुमफेरामोन ओमफ्राय एसे मिनिनो ओंखारदों आरो गोसोआव दिनै मा जाखो सोनाबहा ओंखारबाय नामा होनना नै दायो जगारखौ लाखाजोब्बाय आरो लिरखांबायबो ओरैनोथ' मागो बैसागुआव खुलुमो आरोना ओमफ्राय ओरैनो खुलुमफेरामोन ओमफ्राय दिनैसो खुलुमनाय नुसिगोन आरोना मबाइलखौ सिख'नो होनलायबावो आरो नै ओमफ्राय दायो अर लगायसिगोन आरो नै अर लगायनो नागिरदों आरो डाइरेक्ट थोरसियाव होखाजोबनासो खुलुमनो नागिरो आरोना नै दे बिदिनो खुलुमथोंसै आरो गावनि गोसो बायदियै ना मा होनो लोगोफोर नै दायो अरखौ लगायबाय आरो खुलुमबायबो नै बावनाया जोब्बाय आरोना नै दायो लामायाव होनो मोननैसो लागायनानै लाबाय आरो सान्द्रियाव ओमफ्राय दायो हैनोसै आरो लामायाव नै हैनोसै हासबेन्डआसो हैदों आरो नै बोरायासो हैदों लामायाव मोननैसो होबाय आरो लोखि फुजानि नामाव लोखिया एसे हाबफैनायनि जाहानि न'आवबो नैथिंबो होबाय आरो नै मोनफ्रोमथिंबो होनोसै जाबाय दा थांदोलाय बाबांथि थांदोलाय दे थांदोलाय बाबांथि बास खिथु उनथिंसो मोजां नुफिनबायलै राजा नोंखौ थाबायगौमोननो मानो न' खाथिनिया होफैनाय आरो
प्रसाद होफैनाय फुजा होनायनि बेखौ जानोसै आरो प्रसाद होफैदों बैयो माइनि आखाइ एवनाय नैबेयो माइनि आखाइ एवनाय आरो ओमफ्राय नैबे प्रसाद थालिर कमला ना माथाय इयो ओमफ्राय आरो आपेल नारेंखलनि दा जानोसै आरो आं आखाइखौ गोथाव मोनो आरो ओमफ्राय बेथ' माइनि एवनाय ना जेबो थाव साव होआ बेयाव गोथाव मोनसियो आरो ओमफ्राय जानो सिगाङावथ' एवनानै जायोमोन आरो ओमफ्राय दा इयावसो माइबो गैया माबो गैया न'आव थांबा एवना जाहैगोन र' आंगुर जानोसै राजायाबो जायो र' बिगुरै होआ आरो राजानो ओमफ्राय नांथागोन ना बोरैबा बेगर दङ नै आंगुराबो बेगर दं गोदैना इदि जाया नों मा थावना थावा गोखै दा दसे जिरायबाय आरो दा ओंखाम संनोसै मिरामिस ओंखाम आरो दिनैथ' जेबो मोनजाया फुजा होखांबाय आरो दिनै बिराद खुसि आरोना आङो गुमैया फुजा होदों मानो होनबा इयो खुलुमामोन फोथायो फोथायनाया ओमफ्राय खुलुमामोन आरो दिनै खुलुमबाय दिनै खुलुमनाय नुबाय बिराद खुसि आरो आं गोसोआव बेनोसै आरो आंनिया ओमफ्राय दायो ओंखाम संनोसै मिरामिस ओंखाम ओंख्रि ना राजा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय